Hey guys, खुलुमबाय आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना जोबोद मोजाङै दं। जोंना आं भिडिअ होनो हायाखै होनबाय थादोंमोन ना, इनि जाहोनानो जाबाय नै खामानि सोलिगासिनो दं। नोंथांमोननो आं खोन्थानाय जायाखै मा जादों, नायलांदो भिडिअखौ आं खोन्थालांनोसै मा जादों। सिगांनि भिडिअ मोनसेयाव आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन ना, जोंहा बाबाया माने फादार इन ल'आ माबा बेमार जाना दं, नोंथांमोना प्रे खालाम जल्दि हामथो होननानै आं बुंदोंमोन ना। इ बेमारानो बिथांखौ गोमालांबाय। बाबाया जोंखौ गारनानै थांबाय। बहुद नायदो, जोंनि पाठसालायाव नायदो, मावबा मुसलपुर नायदो, बहुद जायगायाव नायबाय, नायनानैबो बारा हामासै माने। ओमफ्राय 15 तारिखे जों फैदो ना, फैनानै 16 तारिखे गुवाहाटीयाव लांबाय, लांनानै रिपर्टआ ओंखारबाय। रिपर्टआ ओंखारनायाव बेमारा बहुत गिदिरमोन, बहुत बेमार गिदिर जादोंमोन मानसि, जायनि थाखाय बिनि मोदोमा बहुत बेसे जायोमोननो, मोदोम बेसेसो थानोनो हायामोन मानसिया। ओमफ्राय दा उपाय गैया, थांनाया थांबाय। जों थानायखिनिया दुखु खालामबाय थाबाबो मा जानोसै। सानब्रै मानसिफोरा बारा अबस्थायानो गैया जादोंमोन, दुखुआव सिन्तायाव मा सानाखैमोन आरोना, इजे जोंखौ इदि गारना थांगोन होननानै। आलासि दुलासि मानसि फैदो, सोंनांगोन, इदिनो कास कर्मखौबो खालामनांसिगोन। इयो फिसाला गेदेरा माने जोंहानि मिस्टारा थैनायनिफ्राय खारजोहालागि दाहाखौ 9 दिन लाखिबाय, दाहा गारनानै खारजोहालागि इदि ओंखामखौ बेलासिल' खनसे जायो, इदि नियमखिनिखौ लाखिबाय। जों आरो गथ' गोनांफोर माबाफोर होननानै जोंखौ जानो होनायसै। नै टाइमा इ टाइमाव सङो इयो, ओमफ्राय सान हाबनाय सिगां जायो। जों गासैबो जाथ्र'बाय, ओमफ्राय इ सासेयानो लाखिबानो जासिगोन होननायखाय इ लाखिबाय। जों आरो सानथाम थादोंमोन, जों सानथाम थाबाय, इयो आरो खारजोहालागि थाबाय। आरो बै मन्दिरखौ नुदोंना नोंथांमोना, इ मन्दिरानो जाबाय बाबानिमोन। बाबाया इखौनो फुजियो, समबार, खनिबार, मंगलबार, बिस्थिबार। मानसिखौ मा बुंगोन आरो, मानसिया एकदम धर्मबीर, करमबीर, माने खामानियावबो जेना, भगबान फुजिनायावबो जेना, जेथिबो जेना, गासै खामानिखौबो रोंखाजोबगौ, हाखाजोबगौमोन मानसिया। मार बोलोग्रा स्ट्रंखामोन, खिन्थु माबोरै बेमारा जानो मोनखो मिथियासै जों। आरो बै बुथि फरायनायखौ नुदोंना, इ बाबाखौ, इजोंनो लोगोसे इयो मन्दिराव थाङो, बुथि फरायनो थाङो मानसिनि न'खराव, इजोंनो थाफायोमोन सानैजों लोगोसेनो। दाहाया जोबखांनाय उनखालिनिफ्रायनो जाहा सानथाम न'खराव बुथि फरायहोबाय रुंसारिनि नामाव। माने बे खाथिनि आरो मानसि सानैसो लिंनानै इसोरखौ सानथाम बिदिनो बुथि फरायहोबाय। जों बे जोबथा खालि भिडिअ लादोंमोन आं, इखालि जोबथा खालि नङा, जोबथाखौ बाहेराव खनदोंमोन। सेकेन्ड खालिसो भिडिअ लाजादो, फार्स्ट खालि लायासै। सेकेन्ड खालिनि भिडिअ, जोबथा खालि लानाय जायासै। भिडिअखौ आं खाथिनि बाबा खासेखौ दिखांनो होदोंमोन, बै जना थानायानो जोंहानि बिजावजालि, आरो बै दख'ना खायमा गाननाया आइ। गथ'फोरा उन्दुलांबाय, इदिनो जजोबनानै बुथि फरायनायखौ खोनासंबाय थादोंमोन जों, आरो आलासिनो साहा पानि इदिनो जगार होगासिनो। जोंबो इदिनो जनानै थाबाय। आं भिडिअखौ 9 दिननि दाहानि उननिफ्रायसो खालामखादोंमोन। बेफोर सिगांनि भिडिअ माने 9 दिननि दाहा जोबनायनि उनाव 10 दिननि उनाव खारजोहालागि सानबा थाबोयोना, 15 दिनाव खारजोखौ होदो। ओमफ्राय दा बे जादों खनिबार खालिनि दिनैनि फुड भिडिअ। दिनै नाफोरखौ गोदाखानानै दोनखायो, जोंना नाखौ गोदाखानानै दोनखाबाय। बै सानैया आइजो आरो जोंहानि बिजावजालि सेकेन्ड, बिसोर सानैया ओरैनो दं होननानै आलुखौबो सायखाना दोनबाय। खारजोआ जाबाय रबिबार खारजो खालि खामानिफोरा हुरा थुरा जायो होननानै ना आरो अमाखौबो दा 2ता बुजावनो हरनि माबाखाना दोनो। ओमफ्राय नाखौबो सायखाना दोनबाय। इसोर आइजोफोरा नाखौ सुना, गाबोननि थाखाय आइजोफोरा नाखौ सुना दोनखाबाय। जोंना इदि सानसे सिगाङावनो साफा सुना दोनखायो, मोनायाव आरो फ्राय एवना दोनसिगोन। माने मेजेमफोरखौ नायाव सिथाबना थानाय मेजेमफोरखौ बोखागासिनो, माने एवबा खामोना इयो, ओमफ्राय इसोर बोखागासिनो। निमाहा बिबाय लोगोफोर, भिडिअ खालामदो होनना मिथिनायखाय इसोर ओरैनो जकिं खालामनानै जायो मायो होनना खोन्थिदो, गाज्रि दासान। नाया सुखांनानै आरो इसोरो मैगं सायथ्र'लायबाय, माने हाइजें, सामब्राम गुफुर इसोरफोरखौ बिगुर जिरना दोनो, नारजि इफोरखौ साफा खालामना दोनो, नारजियाव खानाय माबा माबि थायो इफोरखौ बासिना दोनखाबाय। इजा माइरंखौ जावखायो, दालिखौ जावखायो, मटर सबाय जि दं माने गासिखौबो इसोरो दिनै सानसे सिगांनो साफा रेडि खालामजोबना लाखायो।
ओमफ्राय गाबोन आरो आलु उलकबि जि दं रङालाव बेफोरखौ हासिगोन ओमफ्राय माबा खान्था खुन्थाफोरखौ सुसिगोन दिनै आरो बेखिनिफोरखौ सर्टकाट खालामखाना लायो दा इसोर मावगासिनो आरो बुंनाय बायदिबा जोंनि बर' समाजाव बे नियमा गासैनावबो दं बय रायजोआबो बिदि मावखालायो जोंनि रायजोजोंनो रायजो मावलायलायखायो बय बर' समाजानो इदिखा जोंना बेसेबा मोजांखा आरोना दे होमबा आं दिनै इदि मावनाय दांनायनि गेजेरजोंनो आंनि भिडिअखौ दिनै दोनथ'नो सानबाय नोंथांमोना मानो भिडिअ होआखै होनबाय थानाय थाखाय आं नोंथांमोननो दिनै खोन्थाबाय आरोना आं मानो भिडिअ होआखैमोन दे होमबा आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै आरो गाबोन खारजो माने देवबार खालि खारजोनि भिडिअखौ आं होनो हाबा एसे होसिगोन दिनै आं एसेयावनो दोनथ'बाय बाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लोगो मोनलायगोन नोंथांमोनखौ बाय बाय